आदसा आदानि आथिं आखाइ बायनाया मा खारननि थाखाय बायनाय मा मावनानै बायनाय? आङो लाइननि खामानि मावदोंमोन। लाइननि खामानि मावनायाव जाहाथे थिकादाराबो दंफैयोमोन। आं लंकेश्वराव जादों। ओमफ्राय बेहाय माने ओरैबायदि जादों जेनेबा 12टा साराय 12टासो जाबायमोन आरो साराय 12टासोआव नोंथांमोना टाइटेल बा तामिलाव नायनानै नुखाबाय बिथाङा मा जादों। दा बिथांनि खुगानिफ्रायनो जेन'बा बुंना लादों बिथाङा। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनो हासिगोन। आदसा आदानि आथिं आखाइ बायनाया मा खारननि थाखाय बायनाय मा मावनानै बायनाय? आङो लाइननि खामानि मावदोंमोन। लाइननि खामानि मावनायाव जाहाथे थिकादाराबो दंफैयोमोन। आं लंकेश्वराव जादों। ओमफ्राय बेहाय माने ओरैबायदि जादों जेनेबा 12टा साराय 12टासो जाबायमोन आरो साराय 12टासोआव आङो साहाबो लोंहैबाय एसे। साहा लोंखांफैनानैहा ट्रेन्सफर्मारखौ लायनानै लाबोबाय बिसोरो गारियाव। ट्रेन्सफर्मार लाइननि ट्रेन्सफर्मार आरोना? लाइननि ट्रेन्सफर्मार। ओमफ्राय दा बेयावहा लाबोनानै दसे थानानै ओमफ्राय थिखोबाय सेनपुलिजों। ओमफ्राय सेनपुलिजों थिखोनायाव सेनपुलिया मोनसेया जबाय, मोनसेया जवालासिनो थाबाय। नाथाय खेबसेनो थल्ल' गना होदों। गनायावहा माने आंबो खारनो रोङासै, लोगोफ्रा खारजोब्बाय। दा बेयाव माने बोरै जाखो हथादै जाब्रबबाय आरो आं फात्ता मोनासै। माने बेयावनो आथिं आखाइया बेयावनो नारसिननानै बायबाय। जेन'बा बै ट्रेन्सफर्माया जेन'बा नोंनाव गोलैसिनबाय? औ, गोलैसिनबाय। औ, माने नोंहा बेयाव खारनो रोङासै, जेनेबा सम बावनाय बायदि जाहैबाय नालाय। औ, बेफोरबायदि आरो। ओमफ्राय दा बै थिकादारा जेन'बा नोंनो फैसा होदोंना होआखै? आंनो 50,000 हरदों इयो। दा माने इयाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय। दा खालामबायबो, खालामनायालाय नायबायबो। दा बेखिनि नायनायावबो हामासै। आरो भाङागुरावबो सप्तासे थाबोबाय। दा बेयावबो हामासै। दा माने भाङागुरावलाय बुंदोंमोन बेसेबां थांगोन फैसा होनना सोंबाय थादोंमोन आं, खिन्थु बिसोरो खिथायाखै। दा माने बेसेबां थांगोन माने जायखिजाया अपारेसनखौ खालामग्रोनि होन्दोंमोन। नाथाय बेयाव फैसा थाखानि थाखाय गिनानै खालामनाय जायासै, फैफिननाय जादों। दा बेयाव फैफिननानै थिकादारखौ हमबाय। हमनायाव 50,000 थाखा हरदों आरो आंनि आखाइयाव। ओमफ्राय जिथुनाखि बै थिकादारा जेन'बा हारसिङै सिरि सिरि हरदों ना नोंसोर 50,000ल' बिखादों फैसाखौलाय? दा माने इयाव हिनजावफोर महिलाफोर सानैसो थांदों। दा बेयाव थांनायाव बिसोर बुंदोंमोननो फार्स्ट समाव 10,000 जासिदोंमोन। मा होनो बिसोरो एसे गोरा गोराबो बुंनाय जाबाय नालाय। दा बिसोरो हिनजाव मानसि बुंनोबो हायासै। 10,000 फार्स्टआव जासिगोरबायनो, बिनि उनाव 50,000 जासिदोंनो। बिनि उनाव पुलिसा जेनेबा गनायनानै माबा मोनसे बिदिनो लिरबाय आरो। लिरनायनि गेजेराव बिसोर दसे थानानै ओंखारबोबाय आरो मेडिकेलनि माबानिफ्राय, थानानिफ्राय। होमबा 50,000आवनो मिला मिसा जाबाय? औ, बिदि जादों जाहैबाय। होमबाथ' बे 50,000 फैसाजों नोंहा जेबोथ' माबा जायाखिसै? दा जेबो जायासै। फुल जायाखिसै, जेन'बा हामाखिसै? जायासै जेबो। आदसा, बिनि गेजेराव आसाम सरकार बा जोंनि बिटिआर सरकारखौ माबा खावलायनो सानो नामा? आं दा बिटिसि सरकारखौ आङो बुंनो सानदों, जेनेबा आंनि थाखाय जेनेबा फिसा हिनजाव साथाममोन आंहा, सासे हाबा जाबाय। बेयावनो जादों गुवाहाटियावनो। दा बे बारा टाइम जायाखै, इयो मथा मथि मास मोनथामसो जाबाय आरो। दा बिनि उनाव आंहा दा जेबो गैया, थाखा फैसा गैया। आरो आंहा जेबो न'बो लुनो हायाखै। न'आव लादोंमोन, दा हा गोदान लादों। दा थांनोबो हायाखै, गुवाहाटियावनो दं आङो। दा मा जागोन उपाय गैया, थाखा फैसानिथ' प्रब्लेम। आं दा बिटिसि सरकारखौ आरो आसाम सरकारखौ आङो अनसुंथाइ जेनेबा एसे एनै मोनगोनदां होननानै जेनेबा खावलायहरनो सानो आरोना? गिदिर गोलावफोरनि सिनिसिम आङो जेनेबा खावलायहरनो सानदों। जेनेबा आंनो एसे एनै मदद हरोब्ला आं जोबोद गोजोनगौमोन। आरो आं जेबो राहा गैया। आंहा फिसा फिसौ दा उन्दै उन्दै फरायनाय गथ' दङ सानै। दा उन्दै उन्दै गोजा। दा सासेया क्लास 8आव फरायदों आरो सासेया क्लास 5आव फरायदों। दा आं बहुद दुखुआव दं आङो आरो। ओमफ्राय दा आदायाथ' जेनेबा गुवाहाटियावसो थायो नालाय, जेनेबा फुरानाथ' हा दंखायो, न'आव दंखायो जेनेबा? फुरानाथ' गोदो हा दंमोन। दा हाया गोदो दैया खुरखालांजोब्बाय। दा गैला बियो हाया। ओमफ्राय दा हा गोदान लादों दा। बे हा गोदानाव आं लाहैनानै दा माने थांनो होननानै सानदोंमोन। दा थांनो होनना साननायावनो बेफोरबायदि घटना जानाया। ओमफ्राय आदाया बे जेनेबा दा नों थानाय गुवाहाटि,
बिनि एसे माबा जायगानि नामखौ खोन्थानो हागोन नामा? आं दा बरागावनिखौ बुङो नै बरागाव नैबे पश्चिम बरागाव होनो शान्तिनगर औ औ बे जायगाखौ आं थानाय जायगाखौ आदसा बेनो आरो दा होमबा जोंना आदैया आगदानि आखाइ मोनसे बायनानै दङ ओमफ्राय आरो आगखिजोंना आथिङा आगखिनि आथिं फेन्दा मोनसेया बायनानै दं आरो ना मास मोनबा जाबाय दाबो हामाखै बहुद थाखा थांबाय 1.5 लाखनि बारा थांबाय दा जाथाया जानानै मास मोनबायानो जाहैबाय औ मास मोनबा जाबाय माने थांनाय बैसागुनि खै थारिख 20 तारिखआव थांनाय बैसागुनि 20 थारिख बांलानि औ बे थारिखआव जादों आरो आदसा जाबाय दे बिथांनि बुंनायखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ बिथाङा गावनि खुगाजोंनो खुद बुंना लाखादों जेन'बा खामानि मावनायावहाय बेफोरबायदिनो ट्रेन्सफर्मारजों गोलैदेरजानानै आथिं आखाइ बायदों होननानै बुंदों नोंथांमोनाबो खोनाखाबाय माने आङो दहाय भिडिअ'आवहाय आङो बेखौल' सोंनो बावदों जेन'बा आङो बेखौनो आङो नोंथांमोननिसिम आङो निमाहा बियो माने आङो नामखौ सोंनानै लानाय जायाखै लास्टआवसो आङो फैनोसैसो आङो नामखौ सोंनानै लाबोदों जेन'बा बिथाङा बुंनानै लादों जेन'बा नामा सुनिल बसुमतारी आरो हिन्जावनि नामा जाहैबाय मैना बसुमतारी आरो बेहाथ' फिसा हौवा गैया सासेबो फिसा हिन्जावफोर गैया साथाम सासेया हाबा जाबाय आरो सानैया दा गावजोंनो लोगोआव थायो फरायदों सासेया क्लास 8आवहाय आरो सासेया क्लास 5आवहाय दा नोंथांमोना बिसिनि बुंनाय बा बिथांनि बुंनायखौथ' जेन'बा मिथिखाबाय जानो हागौ माबायदि अबस्थायाव दङ जोंनिनो बर' हारि दा बिथाङा जेन'बा खावलायनो सानदों नोंथांमोननिसिम बा जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम बिथाङा अनसुंथाइ बिदों जेन'बा नाजासेयावबो बियो गावनि मोदोमखौ फाहामनो हायाखै बेनिखायनो नोंथांमोननिसिम एसे एनै सापर्ट बिदों आरो जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिमबो बियो खावलायदों नोंथांमोना खोनाखाबाय जाहैबाय बिनि खुगानि रावनिफ्रायनो अब्ला भिडिअ'आ बेनो नोंथांमोना हाजासे शेयार खालामदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो भिडिअ'आव आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय जाहाथे आंनि भिडिअ'आ नोंथांमोनाव फार्स्ट सहैगोन बायदि गोजोन्थों